नि जायखौ जोङो दिनै पिगमेन होननानै बुङोबा मनज बसुमतारी बिथांनि नामखौ जों मोनो। बेखायनो जिहेतु बेखौ आसामल' नङा इण्डियाल' नङा माने वर्ल्डआवनो मिथिगौ पिगमेन होननानै। गतिके बिथांखौ जोङो बिटिआर सरकारा कनसालटेन्सि हिसाबै लादों, सिइअ खालामदों आरो जोंनि पिग मिशनखौ आरो डेभेलप खालामनो थाखाय जोङो अएसडिबो सासे बिटिआर सरकारनिफ्राय लानाय जादों पुष्पदर दास। दा बेबायदिनो जोङो प्राइभेट सेक्टर आरो जोंनि गभर्नमेन्टजों जों मोनसे टाइ आप खालामनानै बे अपारेशनखौ कमप्लिट खालामनो थांगासिनो दं आरोखि। लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि नागिरनानै गुबुन गुबुन रायजोआव दिनै दावबायलांदों बिथांमोननि थाखाय गोदानै मा आं बिथांमोनखौ खावलायगोन जे बाहेरा जायगायाव जिहेतु जिखिनि खामानि मावो बेखौबो जोङो माने खोब माने मोजां खामानि थांदों होननानै जोङो बेखौ फोथाया। मानोना बांसिनानो बाहेरायाव थांनानै लेबार खामानि मावहैयो आरो बेजोंहाय मासावहाय हबाय 20,000 25,000 थाखा खामायनो हायो। दा बेखायनो गावनि न'आवनो थानानै जाहाथे लाख लाख थाखा खामायनो हायो आं बिथांमोनखौ खावलायगोन जोंजों लोगो जानांगौ। लैहोर जि माने मोनसे भाइब्रेसन अमानि मोनसे जों लाबोनो सेस्था खालामदों बेवहाय जोंनि दावहा हिसाबै जाहाथे बिथांमोना आवगायना फैनानै बाहागो लानानै अमाखौ जाहाथे इन्टारनेसनेल लेभेलाव वर्ल्ड लेभेलाव मोनसे मोजां थासारियाव मार्केट लानानै जोङो जोंनि बे ओनसोलखौ रांखान्थियारि लाबालाब जानो हायो बेयाव बाहागो लाफैनो थाखाय बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरो आरोखि। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय ट्रेडिंनि बेलायाव मार्केटनि बेलायाव माबायदि राहा? बेखौथ' जों बुंखांबाय जे मोनसे अमानि फुड पिग माने मोनसे माने फेक्ट्रि लागायनाय जागोन। माने फुड प्रसेसिं इउनिटआव मोनसे फिगारिनि इउनिट मोनसे थागोन आरो बे फिगारि इउनिटजों जोङो बाहेरा देशआव पेकेटिं खालामनानै फाथायहरगोन आरो बेखौ थांनाय समाव जोंनि जि माने भारतनि फुड प्रसेसिं मिनिस्टार रामेश्वर तेली बिथाङा जे जोंनि बिटिआर दावबायनाय समावनो खोथा होलांदों जे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि भितराव अबेबा मोनसे जायगायाव जोङो मोनसे पिग माने प्रसेसिं इउनिट मोनसे बानायगोन। दा बेखौ आं सानदों जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव बहायगोन होनना बहुद टाइमाव आंनि बेलायाव बुंबोबाय थादोंमोन। बेखौ एक्जेक्टलि मोनसे समाव जों नायनोसै माबायाव बहायनाय जागोन आरोखि। फैगौ समाव जोंनि जे माने रांखान्थि बेबस्था बे रांखान्थि बेबस्थाखौ गोजौ थाखोआव लाबोनो थाखाय बिटिआरनि मोनब्रैबो डिस्ट्रिक्टआव जों मोनसे अमा मिशन मोनसे लन्च खालामदों थांनाय 11 थारिखआव। आरो बे अमा मिशनजों फैगौ समाव जोङो माखासे सुबुंखौ माने जोंनि जि सेंग्रा माने सिख्लाफोर जि माने आनइमप्लयमेन्ट बेफोरखौ जोङो सेल्फ इमप्लयमेन्ट होनो थाखाय माने जेनेरेट खालामनो थाखाय जिहेतु जोंनाव साख्रि होनो हानाय बेबस्थायाबो बिराद एभेलेबल नङा आरो गोरोंथियाबो एसे खम। बेनि थाखायनो अमा मिशनजों जोङो भारतआवल' नङा जोङो पृथिबिनि गुबुन गुबुन जायगायाव इउरप एसियाफोरबायदि कान्ट्रियाव जोंनि अमा शब्दखौ बेफ्रुहोनायजों लोगोसे जों रांखान्थि लाबालाब जानायनि थाखाय बे दिनैनि मोनसे दिमाकुसि बे दिमाकुसियाव जों मोनसे एवारनेस केम्पेइन खुंनो थांगासिनो दं आरोखि। आरो बे जे अमा मिशनखौ बे माबायदि माने सुबुंफोरखौ बेहाय माने बे इनक्लुड खालामनाय जादों? अमा मिशनाव बांसिन जोङो जे रोखोमनि आइजो माहारिया अमाजों बांसिन गोरोंथि दङ जोङो मिथिखागौ जोंनि बर' जाथियाव स्पेसियेलि अमाजों जोंहा ट्रेडिसनेलि मोनसे सोमोन्दो दङ। अमा आरो बर'जों खाथि सोमोन्दो दङ। गतिके बेखौहाय रोंगौथिनि बिराद जिहेतु दरखारबो गैलिया गोरोंथि दंखाजोबखायो। बेखायनो जोङो आइजो माहारिखौ हयथ'था सेल्फ हेल्प ग्रुपआव जोङो बांसिन प्रायरिटि होनो नागिरदों आरो इउथसाम माने सेंग्राफोर बा जोंनि आदामोन बिसोरखौबो जाहाथे माने खिथुनाव थायालाबासिनो जाहाथे बे अमा फिसिनाय हाबाफारियाव बे दावहायाव माने बोलो होफानो थाखाय जों बिथांमोनखौबो ससाइटि फार्म रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय खावलायगासिनो दङ आरो इन्डिभिजुवेलिबो होनाय जागोन। इन्डिभिजुवेलाव एसे माने पार्सेन्टेजआ खम जागोन आरोखि बेबायदि। सरासनस्रायै जों नुदों एसआरएलनि गेजेरजों माखासे आइजोफोरखौ माने जि सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोनखौ गावसुंथायाव माने फसंनो थाखाय माखासे बिथिं लादों खिन्थु नुदों बेहाय खालि रांखान्थि बिथिङावल' बिथांमोना खालि सावरायनायफोरखौ नुदों। बेवहाय एवारनेसनि मोनसे खम दङ। एसआरएलआव जिखिनि माने आइजोनि साबलम्बोनि थाखाय जिखिनि माने रां अनसुंथाइ मोनो बेवहाय गोबां समाव बेंकजोंबो माने जेंना मोगा मोगि जायो। बेनिखायनो बे बाराव जोङो रांखान्थिखौ फैसाजों डाइरेक्ट माने कानेक्सन गैया गारा जों बेनिफिसारिफोरखौ न' लुना होनायनिफ्राय लानानै माने फार्म बानायना होनायनिफ्राय लानानै आरो जि फिड जि जानायनि दाना बे दानाखौबो जोङो बिथांमोननो होनाय जागोन आरो लोगोसे अमा फिसा भेक्सिनेसन आरो मेडिसिन बे गासिबो बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआनो आखायाव लागोन आरो अमाखौ फेदेरखांनायनि उनाव
बिनि उनाव मार्केट प्राइस जि माने जोंनि बे ओनसोलाव बा नर्थ इस्टआव जि रेट सोलिगासिनो बे रेटजोंनो बिथांमोननो जोङो फैसाखौ होनाय जागोन आरो माखासे जि मोदोमनि जि बेफार खालामगोन बे मोदोमनि बेफारखौ अमानि मोदोमनि बेफारखौ जोङो इउर'पआव जों फाथायहरगोन आरोखि BTR চৰকাৰে যিটো বড়োলেণ্ড পিগ মিছন যোৱা 11 ছেপ্টেম্বৰত কোকৰাঝাৰত লঞ্চ কৰিছিলে চ' এই মিছনটোত এটা টাৰ্গেট লোৱা হৈছে যে 5 বছৰৰ ভিতৰত বড়োলেণ্ডত মানে BTR অঞ্চলত ডেইলি 1 লাখ কেজি গাহৰি মাংস প্ৰডাকশ্যন কৰিব চ' সেইটো কৰিব হ'লে বহুতখিনি কাম কৰিব লাগিব চ' প্ৰথম এতিয়া এই মিছনটোনো কি সেই মিছনটোনো কি সেই বিষয়ে ব্লক লেভেলত গৈ ঠায়ে ঠায়ে এৱেৰনেছ প্ৰগ্ৰেম কৰা হৈছে আজি এইটো 8 নম্বৰ সজাগতা সভা ইয়াৰ আগতে বাক্সাত 4খন আৰু ওদালগুৰিৰে 4খন হ'ল নেক্সট কোকৰাঝাৰ আৰু চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টতো কৰা হ'ব তেনেকৈ প্ৰত্যেকটো ব্লকত গৈ পেলাই প্ৰথমে এৱেৰনেছ এটা ক্ৰিয়েট কৰা হ'ব তাৰপিছত যিখিনি মানুহ এই বড়োলেণ্ড পিগ মিছনৰ গাহৰি পালনৰ লগত জড়িত হ'ব সেই মানুহখিনিৰ চিনাক্তকৰণ হ'ব আৰু তেওঁলোকৰ ট্ৰেইনিং হ'ব তেওঁলোকক VCDC লেভেলত গৈ পেলাই বেলেগ বেলেগ কেটেগৰীৰ ফাৰ্মাৰ থাকিব ধৰক কিছুমানে অকল মাংসৰ কাৰণে পুহিব যেটো একেবাৰে মানে সিম্পল ইমান বেছি কঠিন নহয় কিছুমান স্মল ব্ৰিডাৰ থাকিব কিছুমান লাৰ্জ ব্ৰিডাৰ থাকিব ঠিক তেনেকৈ নানান কেটেগৰী ফাৰ্মাৰৰ কাৰণে ট্ৰেইনিং দিয়া যাব কাৰণ দেখা গৈছে যে বড়োলেণ্ড পিগ মিছনৰ প্ৰায় যেটো আমি ভাবিছোঁ 5টা ইম্পৰ্টেণ্ট কম্পোনেণ্ট থাকিব এটাটো হ'ল ভাল ব্ৰিড ভাল জাতৰ পোৱালি ভাল জাতৰ ব্ৰিডিং ষ্টক সেকেণ্ডটো হ'ব আমাৰ ফাৰ্মাৰ্ছখিনিৰ যেটো নলেজ বিজ্ঞানসন্মতভাৱে গাহৰি কেনেকৈ পালন কৰি ব্যৱসায়িক লাভ উঠাব পাৰে কাৰণ আমাৰ মানুহে যদিও ট্ৰেডিশনেলি গাহৰিটো যুগ যুগ ধৰি কৰি আহিছে কিন্তু বিজ্ঞানসন্মত যেটো নলেজৰ দৰকাৰ সেই নলেজটোৰ আমি দেখিছোঁ যে যথেষ্টখিনি গেপ আছে চ' সেই গেপখিনি ফুলফিল কৰিবৰ কাৰণে ট্ৰেইনিঙৰ প্ৰয়োজন হ'ব তো সেই সাইন্টিফিক পিগ ৰিয়াৰিঙৰ ওপৰত ট্ৰেইনিং দিয়া হ'ব যিখিনি ফাৰ্মাৰ জড়িত হৈ থাকিব